लोगोफोर आंनि गोदान ब्लगाव गासिखौबो सिबिनाय बावनाय बास खालामनाय सोमोन्दै दं मोननाय दङ ओमफ्राय दा नै लोगोसे आङो मोनसे न'आव फैदों आरोना ओरैबायदि खामानि मावथि दंखायो आरोना नायनो हागोन आरोना लोगोफोर बिराद मावथि दंखायो बरिया नै बिराद मावथिखा नै इउटुबार सिगांनि इउटुबार ओइ मालाया ब्लग लाबाय आंनि ब्लग केमेराखौसो सिखायनो देनो नागिरबाय नै ओमफ्राय लोगोसे नै बिराद खाफ्रागासिनो जोंना मावथिथार मावथि औ बरिया बारसुखाजों बिरखारनाय आरोना लोगोफोर दाखालि बावै बाल्टिं लायनानै आमसे हाबजाबाय मा हाबखो सोला देखायदोंमोन दाना मा मोनदों देखायदोंमोन लिरदों लोगोफोर नै बरिया अखा हानायावनो लिरो नै बेहा अखा हानायावनो लिरदों नायनो ओमफ्राय लोगोसेनो बिजानावबो सिफायसिगोन आरोना नैबेखौ खामसालिखौ नायनो हागोन आरोना देखो सेराव ओमफ्राय अखाबो हादों आरोना लोगोफोर खामानिबो मावदों बेयाव उन्दुयोमोन आरोना सेंग्रा उन्दुयोमोन बाव सिख्ला उन्दुआ आरोना सेंग्रा उन्दुयोमोन दा सेंग्रा न'खौ सिफायसिगोन आरोना अखा हादों लोगोफोर mau vào đây nữa đánh báo xin cái gì बिमानाव हिन्जाव बिबाय हिन्जावखौनो होगासिनो नालाय न'खौनो बुसिगारो मोनो हिन्जाव बिदोंमोन आरोना लोगोफोरनो हिन्जाव बिनानै मोनैनि न'खौ बुसिबाय नायलाय नालाय जा हिन्जाव मोनैनि न' बुसिग्राया नायदो नै हिन्जाव बिदोंमोन बिहामजो नांसिगौलै आयै आंनो होनना बुंदोंमोन आरोना ओमफ्राय बिबाबो मोनैनि न'खौसो बुसिगारबाय आरोना बिराद जारागा नायलाय आयौ रागाया नायलाय न'खौसो बुसिगारबाय हिन्जाव मोनैनि नालाय हिन्जाव बिबाबो मोनैनि न'खौ बुसिगारबाय नालाय मा होननानैसो जाबावबाय आरोना लोगोफोर नै हिन्जाव बिफा मोनैनि नायदो बिहामजोबो दानो हरथ'आनो ओंखायनो न' बुसिगारबाय आरोना जासुलिया जागासिनो जासुलिया जोंना बिराद जाखादों गैला लोगोफोर लांदां जाजोब्बाय मारै सासे मावगासिनो सान्दुं गोसायावनो 3 बिगासोखौ माने एसे फांहाथिना हरनो नागिरदों आरोना लोगोफोर माने फांहाथिना फैयो नालाय बिदिनो फानहरनो नागिरदों आरोना नै रोगागासिनो दं आरोना माने बेखौ नांला नालाय माने सोलिलाना बेफोरो माने फांहाथिनायाबो फैनानै दंफैखायो आरोना लोगोफोर ओइ फांहाथिना हरगासिनो आरोना सिफायगासिनो दं नायग्राफ्रा नायगासिनो दं नै खावथं लांथिया नायदो मा होनदों नै फांहाथिना हरदों आरोना लोगोफोर गायरा बिनो फांहाथिना हरबाय लाजिलायो बुलायलायनानै
सिरि सिरि बुलायलाय माबा गावसोरनो लाजिबाय मबाइल देखायनायखाय पूरा पूरी 10 जाबाय नालाय 100 जाबाय सेरसेयाव 10 थाखा नारनानै 10 थाखा 20 थाखा सेरसेयाव 10 थाखा नारनानै पूरा पूरी 100 जाबाय नालाय 100 थाखा मोनसे 10 केजि जाबाय नालाय 10 केजिया 10 थाखा जुमायनि दाम ओइ नै जुमाय लोंग्राया नाय लोगोफोर नायलाय जुमाय लोंग्राया नालाय जा